खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबि बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। तामिलनाडु आरो पुडुचेरीआव थारैनो गोहोम खोख्लैफैबाय फेंगाल गिदिंनाय बारा। तामिलनाडु आरो पुडुचेरीनि दाब दाब जायगायाव गोबां अखा हानायजों लोगोसे दैबाना जादों, जायनि जाहोनाव स्कुल कलेजफोरखौ बन्द फोसावनो गोनां जादों। बेनि अनगायैबो हान्था मेलायावबो गोबां गोहोम गोग्लैदों। गारि मटरफोरजों लोगोसे रेलगारि आरो उरां गासैखौबो बन्द खालामनो गोनां जादों। तामिलनाडुनि चेन्नाइ, विलुपुराम, कुडालर, वेलर, रानीपेट बेफोर जिल्लाफोराव गोबां अखा हानायनि जाहोनाव दैबाना जादों, जायनि जाहोनाव स्कुल कलेज गासैखौबो बन्द फोसावनो गोनां जादों। तामिलनाडु आरो पुडुचेरीनि अनगायैबो कर्नाटक, केराला आरो अन्ध्र प्रदेशआवबो गोबां अखा हागोननि सांग्रांथि होदों आइएमडिआ। ओजोंहाय तामिलनाडु आरो पुडुचेरीआव गोबां अखा हानायजों दैबाना जानायनि जाहोनाव एसडिआरएफ, एनडिआरएफ, आर्मि आरो पुलिस रैखाथि हान्जाफोरा रैखाथि खालामनायनि हाबाखौ नांथाबनानै मावगासिनो दङ। बेंगालुरु आरो बेनि खाथि खाला ओनसोलफोरावबो गोबां अखा हागोननि अरेन्ज एलार्ट फोसावदों। इउनिभार्सिटि अफ माद्रासायाबो 2 डिसेम्बराव जानो गोनां आनजादखौ फावसायबाय। गोदान अक्ट'खौ उननि समाव फोसावगोन होननानै फोरमायथिदों। दैबाना जानायजों गासैबो लोमसावदों, बास स्टेन्डफोरावबो लोमसावदों। लामा सामायाव दैनि दाहार आरो लोमसावनायजों गेदेर बासफोरजों लोगोसे फिसा गारिफोरखौबो बुखारलांनायखौ नुनो मोननाय जादों। दैजों लोमसाव जानाय सुबुंफोरखौ जेसिबिनि मददजोंबो रैखा खालामनानै रैखाथि गोनां जायगायाव दोनहैदों। उनाव बिथांमोननो जानाय लोंनाय जगायनायजों लोगोसे मुलि जगायनायखौबो नुनो मोननाय जादों। बेबायदिनो तामिलनाडु आरो पुडुचेरीनि दाब दाब जायगाफोराव गोबां रोजा अखा हानायजों लोगोसे गोबां दैबाना जानायखौ नुनो मोननाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला फेंगाल गिदिंनाय बारनि जाहोनाव तामिलनाडुआव दासिम गासै 7 सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय। थैनाय 7नि मादाव 3 मोब्लिब बोगथाबनानै थैनो गोनां जादों। ओजोंहाय श्रीलंकायाव फेंगाल गिदिंनाय बारनि गोहोमाव 19 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जाबाय। नोंथांनि नखराव साबेसे सोद्रोमा दङ आरो अरुणोदय बिथांखिनि गेजेरजों नोंथांनि नखराबो मुलाम्फा लागासिनो दं नामा? जुदि लागासिनो दं अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय। दानिफ्राय नखराव खमैबो 7 सोद्रोमा थायोब्लासो मोननो हासिगोन अरुणोदयनि मुलाम्फाखौ। फुड एन्ड सिभिल साप्लाइनि मन्थ्रि रन्जित दासआ बेखौ फोसावदों। थाखानाय नेम निथिजों लोगोसे बे गोदान नेमखौ फोसावदों। नखराव खमैबो 7 सोद्रोमा थायोब्लासो मोननो हागोन अरुणोदयनि रांखौ। मन्थ्रि रन्जित दासआ फोरमायथिदों दि धुबरी, हाइलाकान्दी, बरपेटा आरो गवालपारा बेफोर जिल्लाफोराव अरुणोदयनि मुलाम्फा लानो थाखाय रेशन कार्डखौ बोखावदों। अदेबानि गंसे नखरखौ गंनै खालामनानै रेशन कार्ड बानायदों आरो अरुणोदयनि मुलाम्फाखौ लादों। आयेन बेरेखायै रेशन कार्ड बोखावनानै गंसे नखरावनो 2-3 रेशन कार्ड बानायनायनि दायाव धुबरीनि साप्लाइ अफिसारखौबो सासपेन्ड खालामनाय जादों होननानै फोरमायथिदों बिथाङा। बेनिखायनो दानिफ्राय नखराव खमैबो 7 सोद्रोमा थायोब्लासो अरुणोदयनि मुलाम्फाखौ मोननो हासिगोन होननानै फोरमायथिदों। नाथाय जायफोरनि नखराव फिसा गैया बा फिसा गैजायै नखरनिफोरा 2 सोद्रोमा थायोब्लानो सिगांनि बायदि मुलाम्फाखौ मोननो हागोन होननानै फोरमायथिदों मन्थ्रि रन्जित दासआ। पस्ट मास्टारखौ गाग्लोबनानै पस्ट अफिसनिफ्राय रां लुथिनाय जाथाय। रायजो राजाफ्रा रां जमा दोनफैनायखौ लुथिनानै लांदों दाखाथिफोरा। फोरमायथिनाय बायदिब्ला 3 दाखाथिफ्रा मटर साइकेलजों फैनानै गिबियाव बायदि खोथा सोंफैदोंमोन। बेनि उनाव पस्ट अफिसाव थानाय 1,30,000 रांखौ लुथिनानै खारदों। सरबुतार पस्ट अफिसाव जानो मोनदों बे जाथाया। पस्ट अफिसनि पस्ट मास्टारा फोरमायथिनाय बायदिब्ला सानफ्रोमबो 10-12 लाख रांसो कालेक्शन जायो आरो 8 लाख रांसोआ उइद्र जायो। 1 लाखनिफ्राय 2 लाख रांसो जमा थायो। बेनि मादावनो 1,30,000 रांखौ दाखाथिफ्रा लुथिनानै लांदों होननानै फोरमायथिदों। दाखाथिफोरखौ होसोनो नाजानायाव दाखाथिफ्रा उल्थायै पस्ट मास्टारनि सायाव गाग्लोबनानै खारलांदों होननानैबो फोरमायथिदों। जाथायनि सोमोन्दै पुलिसनो मिथिहोनाय जाबाय आरो पुलिसा संदाननायनि हाबाखौ मावगासिनो दं होननानैबो फोरमायथिदों। जोलुर गेलेनायखौ लानानै दावराव दावसि बुलायलायनायाव 100नि गोबां सुबुंनि जिउ खहा। रेफारि मेननि रेफारि सुनायखौ गोजोननाय गैयैनि जाहोनावनो मददगिरिफोरनि गेजेराव बुलायलायनाय जाथाय जादों, जायजों 100नि गोबाङा जिउ खोमानो गोनां जादों आरो गोबां सुबुङानो जोखोम जादों। सोनाब आफ्रिकानि मोनसे हादर गुइनिया हादराव जादों बे जाथाया। गुइनिया हादरनि जिरिक'री ओनसोलाव जोलुर गेलेनाय जादोंमोन। बेयावनो बे जाथाया जानो मोनदों। मख'नो गोनांदि मामादी डुम्बया सासे मिलिटारि लिडार। बिथाङा थांनाय 2021 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव गुइनिया हादरनि प्रेसिडेन्टनि बिबानखौ जर जुलुमै सेख'नानै लादोंमोन।
आरो फैगौ बोसोराव प्रेसिडेन्टनि बिसायख'थि जागोन बेखौ नोजोर होनानैनो बायदि गेलेनाय हाबाफारि खुंनानै बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंगासिनो दं बिथाङा। थिग बेबायदिनो बिसायख'थिखौ नोजोर होनानै मामादि दुम्बयाखौ मान बावनायनि मुङाव जोलुर गेलेनाय होदोंमोन। बेयावनो रेफारि सुग्रानि खामानि मावनायखौ बा रेफारि सुनायखौ लानानै गोजोनाखैमोन जोलुर नायगिरि रायजो राजाफोर आरो हान्जाखौ मदद होगिरिफोरा। बेयावनो मदद होगिरिफोरा फोथाराव थांनानै बुहैदोंमोन। बेनि उनावनो गुबुन गुबुन हान्जानि मददगिरिफ्राबो फैनानै गावजों गावनि गेजेराव बुलायलायनाय जादों। उनाव दावराव दावसिया गोबां बांदों। खाथिनि पुलिस थानाखौबो अर सावनानै होनाय जाथाय जादों। दावराव दावसियाव गावजों गाव बुलायलायनाय नारा-नाथार आरो गासिनलायनायनि जाहोनाव 100नि गोबाङा जिउ खोमानो गोनां जादों आरो गोबां सुबुङानो जोखोम जानो गोनां जादों। देहा फाहामसालिनि डक्टरा फोरमायथिनाय बायदिब्ला देहा फाहामसालियाव जेरैथिंबो गोथै देहाजों बुंफबनायमोन आरो गोबां सुबुङानो जोखोम जानो गोनां जादों। जायफोर जोंखौ गाज्रि मोननानै दोलो सोलायगोन बिथांमोनहा गावसोरखौ नस्थ' खालामनानै लानाय जागोन। बे खोथाखौ बुंथिदों हाग्रामा महिलारिया। BPFनि बारग'लेङाइ गाहाय खाम्फा बरग'यारिया BJP दोलोआव हाबनो हागौ होननानै खौरां बिजोङाव गोसारनायनि उनावनो हाग्रामा महिलारिया बे बिबुंथिखौ होदों। मख'नो गोनांदि BPF दोलोआ दा गुबुन गुबुन ओनसोलाव ट्रेनियेल कनफारेन्स खुंगासिनो दङ। उदालगुरि जिल्लानि सिङावबो ट्रेनियेल कनफारेन्सखौ खुंदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोनबा बियाबाव BPF दोलोआ नाम्बार 1आव दं होननानैबो दाबि खालामो हाग्रामा महिलारिया। आरो 2025 मायथाइयाव BTCआव हारसिङैनो मेजरिटि लानानै देरहागोन होननानैबो दाबि खालामो। लोगोसे बिथाङा बुंथिबावोदि 4.25 बोसोर गोबां खस्थ' खालामबाय आरो बारा गोबाव सम गैला। नाथाय सोरबा जोंखौ गाज्रि मोननानै दोलो सोलायोब्ला गावखौ नस्थ' खालामनाय जागोन होननानैबो बुंथियो बिथाङा। ओजोंहाय खाम्फा बरग'यारिया BJP दोलोआव हाबनो हासिगौ होननानै खौराङाव गोसारनायनि सायाव जेबो बुंनांगौ सानाखै प्रमद बर' बिथाङा। बिथांनाव सोंथि खालामनायाव बिथाङा बेखौनो बुंथिदों दि खाम्फा बरग'यारिया BPFनि दैदेनगिरि आरो BTCनि बारग'लेङाइ गाहाय आरो BLTनि गागि सोमावसारग्रा दैदेनगिरि। बेनिखायनो बिथांनि सायाव बुंनांगौ साना। बिथाङा जिखि दोलोआव थाङा मानो मेच्योर्ड बा मोजाङै साननानै थांखिखौ लागोन सानो होननानै फोरमायथियो प्रमद बर'आ। रायजोआव आलु आरो सामब्रामनि बेसेना गोबां जानो हागौ। सोनाब बंग आरो आसामनि सिमायाव आलु आरो सामब्रामनि ट्राकफोरखौ लाखिनानै दोननायखौ रिपर्टआव मोननाय जादों। थांनाय 6 साननिफ्रायनो आलु आरो सामब्राम लाबोनायनि ट्राकफोरखौ सोनाब बंगनि सिमायाव लाखिनानै दोननाय जादों होननानै फोरमायथिदों। फोरमायथिनो गोनांदि श्रीरामपुर सागलिया गेटनि गेजेरजों सानफ्रामबो रोजा रोजा ट्राकफोरा फैयो। सानसेयाव प्राय 500सो ट्राक फैयो आरो गंसे ट्राकआव 9 निफ्राय 35 टन आलु आरो सामब्रामफोर लाबोनाय जायो आरो बेनि मादाव 50% आसामाव लाबोनाय जायो। नाथाय थांनाय 6 साननिफ्रायनो आसाम आरो सोनाब बंगनि सिमायाव आलु आरो सामब्राम लाबोनाय ट्राकफोरखौ आसाम फारसे बा नर्थ इस्ट फारसे हाबनो होआखै। बेनिखायनो आलु आरो सामब्रामनि बेसेना गोबां जाबावनो हागौ रायजोआव। आबादारिफोरा फिन धर्ना होनो ओंखारबोदों। दिल्ली चलो स्ल'गानजों जाबाय थानाय पार्लियामेन्ट सेसनाव बेंखन फैनायनि थांखिजों ओंखारबोदों रोजा रोजा आबादारिफोरा। ओजोंहाय दिल्ली प्रशासना दिल्लीयाव हाबनायखौ होबथादों। बेखौ लानानै पुलिस प्रशासन आरो आबादारिफोरनि गेजेराव दिल्ली नयदानि सिमायाव दुंहाव थासारि सोमजिदों। सोरखारा होनाय रादायखौ मावफुङैनि थाखाय दिल्लीयाव फैनो ओंखारदोंमोन आबादारिफोरा। सोरखारा गोख्रों रावखौसो खोनासङो। बेनिखायनो पार्लियामेन्टआव फैनानै सोरखारनि खोमा गुदियाव बुंफैनायनि थांखिजों ओंखारबोदों होननानै फोरमायथिदों आबादारिफोरा। भारतीय किसान परिषद, संयुक्त किसान मोर्चा, किसान मजदुर मोर्चा आरो गुबुन गुबुन आबादारिफोरनि बानजायनायाव पान्जाब आरो गुबुन गुबुन ओनसोलनि आबादारिफोरा धर्नायाव गोख्रोङै बाहागो लानो ओंखारबोदों। आबादारिनि दाबि जेरै आबादनि सायाव खमैबो मोनसे बेसेन थि खालामनानै होनांगौ बेखौ सोरखारा दासिमबो खालामनानै होआखै। आबादारिफोरनो आजिरा होनाय आरो 2020-21 मायथाइयाव आबादारिनि धर्नायाव गोबां आबादारिफोरा रुंसारि जानो गोनां जादोंमोन। बिथांमोननि न'खरनो सोरखारनि फारसेनिफ्राय जाहाथे अनसुंथाइ होयो बेखौ लानानै आबादारिफोरा दाबि खालामदोंमोन नाथाय बेखौ होआखै। आबादारिफोरनि लन रेहाय होनाय 2013 मायथाइयाव गौतम बुद्ध नगराव आबादारिफोरनिफ्राय सोरखारा हा लादोंमोन। सोरखारा हा लानायनि सोलायै रां होनो थाखाय लेन्ड एक्विजिशन एक्ट पास खालामदोंमोन नाथाय दिनैसिमबो कम्पेनसेसनखौ होआखै। 4 गुन रां होनायनि खोथा होदोंमोन नाथाय दिनैसिमबो रांखौ होआखै होननानै फोरमायथिदों। जायनि थाखाय आबादारिफ्रा दिल्लीयाव फैनो थाखाय ओंखारबोदोंमोन। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला पार्लियामेन्ट सेसन जानायनि थाखाय दिल्लीयाव 163 BNS लागू खालामदों। धर्ना होग्राफोरखौ हाबनो होआखै बेनिखायनो होबथानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा? जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी।
बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' SR RPC आरो दिल्ली GNCTनि बारग' आइ कनसालटेन्ट डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन जेराव जेबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन गोजोन्थों खौरां फोजोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों